फेसबुकआवहाय गाज्रि रायनाय नुनायखाय आरो एसटिनि दावराव दावसि जाबाय थानायखाय বা আদিবাসীসকলক এসটি দিয়া ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো আপত্তি নাই। दाखालिसो जे फेसबुकआव सासे आइजो बिथां हाग्रामा महिलारि सारखौहाय जि गाज्रि खोथा बुंनानै बा गाज्रि राव बाहायनानै गोबां रायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। नोंथांमोनाबो आं भिडिअआवबो नुदों जानांगौ। दा बिथांजोआहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय फिन खेबसेबाव माने मा निमाहा बिबाया माने गोरोन्थि जाफ्लांबाय होननानै निमाहा बिदों। नोंथांमोनाव फुल भिडिअ होना होगोन। लोगोसे जि मोनद' हारिया एसटि बिबाय दं, एसटि दाबि खालामबाय दं, बेनि सायावहाय बिथां हाग्रामा महिलारि सारा फिन खेबसेबाव मोनसे गोनांथार खेंफोरथि होफैदों। नोंथांमोना नायना लानो हागोन, अब्लाथाय मिथिगोन। माने नैबे भिडिअनि गेजेरजों निश्चिबाबो नोंथांमोना हमनो हागोन माने जे एसटि मोनद' हारिया मोनमारसिगोन नामा, मोनमारगोन ना मोनमारा। लोगोसे बिथां रिहन दैमारि साराबो खेंफोरथि फैदों जि एसटिनि सायावहाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना ला, गोनांथार भिडिअ नोंथांमोननि थाखाय। रायजो राजा नोंथांमोन गासिबो फेसबुक नायगिरि, आंनि मोनसे भिडिअआ भाइराल जागासिनो फेसबुकफोरावहाय। आङो हाग्रामा बिथांखौहाय गाज्रि भाषायैहाय रायफ्लांनाय जाबाय। अननानै आंखौ निमाहा होदो। आं मा साननानै बेफोरबायदि रायफ्लांखो आं गावखौनो गाव सानस'नो हायाखै। अननानै आंखौ निमाहा होदो। गासिबो बिमा माहारिफोरा गाज्रि भिडिअ बानायनाय नुनायखाय आङो फेसबुकफोरावहाय बानायनाय नुनायखाय आंबो बानायफ्लांबाय। आंखौ अननानै निमाहा होदो। आंनि बुंनाय रावफोराथ' निमाहा होथावना नङा, थेवबो नोंथांमोना आंखौ एसेबां हायो निमाहा होदो। आङो खर' गंग्लायनानै निमाहा बिनाय जाबाय। आङो फैसा मोननो थाखाय बा भिउस मोननो थाखाय बे भिडिअखौ आङो बानायनाय जायाखैमोन आरो बेफोरबायदि भाइराल जागोन ना मागोन आं एसेबो सानस'नो हायाखैमोन आरोना। अनेक बिमा माहारिफोरखौ आङो फेसबुकआवहाय गाज्रि रायनाय नुनायखाय आरो एसटिनि दावराव दावसि जाबाय थानायखाय आङो रागा जोंनानै हाग्रामा सारखौहाय रायथावनाङि भाषाजोंहाय आङो रायफ्लांबाय। अननानै आंखौ निमाहा होदो। आं माब्लाबाबो बेफोरनि बिखय आङो भिडिअ लाबोला। आंखौ अननानै निमाहा होदो। आङो सानस'नो हायियाव, बुजिस'नो हायियाव आङो हाग्रामा सारखौ गोबां गाज्रि भाषायै रायफ्लांबाय। आंखौ अननानै निमाहा होदो। गासिबो रायजो राजानाव आङो निमाहा बियो आरोना। आरो बे भाइराल जानाय भिडिअआ आङो दानबाय, आंनाव गैला आरोना। अननानै आंखौ निमाहा होदो। नोंगौ आं जाम्बि मानसि, आंगि मानसि, लेखा रोङा फरा रोङा। आङो होनफ्लाङि राव মই দিব পাৰে এসটি। মই কৈছোহে 6 জনগোষ্ঠী বা কোচ ৰাজবংশী বা আদিবাসীসকলক এসটি দিয়া ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো আপত্তি নাই, কিন্তু আমাৰ এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলসকলৰ কোনো ক্ষতি হ'ব নালাগে। এইটোহে কৈছো। মই দিব পাৰে, মই দিম, এনেকুৱা কৈছে নেকি? বাপ বিৰাট জ্ঞানী এবসুলেট লিডাৰ, জ্ঞানী নেতা, জ্ঞানী মানুহ সব এবসুত আছে পণ্ডিতসকল। আরে আপোনালোকে বুজি পায় না নাপায়, বুজি না বুজা হাৰচানিনো বুংছি দে। তাৰমানে আমি বড়োসকলে যেতিয়া নাকি ডিভাইড আসাম 50-50 ন বড়োলেণ্ড ন ৰেছ কৈছিল, জানে বহুত বছৰ আন্দোলন কৰিছে। বড়োসকলেও জানে, ইয়াত এই অঞ্চলত থকা আদিবাসী বা সান্থালীসকলেও জানে, কোচ ৰাজবংশীসকলেও জানে, বা গোৰ্খাসকলেও জানে, বা নাথ যোগী সূত্ৰধৰ বা বেংগলী বা ৰাভা গাৰো সকলোৱে জানে যে বড়োসকলে বড়োলেণ্ড বিচাৰিছে। এই সময়ত বড়োলেণ্ড বিচাৰিছে, বড়োলেণ্ডৰ নামত বহুত বছৰ আন্দোলন কৰিছে। তো যেতিয়া নাকি বিএলটিৰ লগত ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰে আলোচনা কৰিছে, সেই সময়ত আমি কৈছিলোঁ আমাক বড়োলেণ্ড লাগিবই। আমি কৈছিলোঁ আমি এতিয়া আলোচনা কৰা ভাৰত চৰকাৰ বা অসম চৰকাৰৰ লগত আমাক বড়োলেণ্ড লাগিব। যদি বড়োলেণ্ড নিদিয়ে আপোনালোকে কি দিব পাৰে? সেই সময়ত অসমবাসী ৰাইজ বা অসমৰ যিমান বুদ্ধিজীৱী বা ইণ্টেলেকচুৱেল আছে সবে কৈছিল অসমটো 50-50 আৰু কৰিব নালাগে। কিবা যদি ইয়াৰ বাদে কিবা যদি দিব লাগে বড়োসকলক শান্তিৰ কাৰণে, বড়ো জাতিৰ बिथांमोननो माब्रै होयो बे बिथांमोननि खोथा, किन्तु जोंनि थाखानाय एसटि
बेनि जुगेदि जों जिखिनि सुबिदाफोरखौ मोनो भारत संबिधाना जोंनो एसटि हिसाबै जिखिनि सुबिदा होदों बे मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो बिधान सभा बिसायख'थियाथ' फैगासिनो दङ आरो जों खोनानाय मथेबा मार्चआवनो जागोन आरो एप्रिल नङा मार्चआवनो जागोन आरो जिहेतु आं सिगाङावबो गेलेदों आं नैबे खेबावबो गेलेनायनि मोनसे सानबाय थादों आरो गेलेगोन आं उदालगुरि समस्तिनिफ्राय आंथ' सानो बे जेबो खहा लाबोनाय नङा मानो होनब्ला जोंहा पार्टियाव मोनसे डिसिसन लाखाबाय जे सोरनो मा होयो होआ बे आलादा खोथा खिन्थु जोंनि थाखानाय जिथु एसटि बे सांबिधानिक भाबे जिखिनि जों सुबिदाखौ मोनदों जोङो रायजोआवनो जा नेसनेल लेभेलावनो जा बे जोंनिफ्राय मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो माने बे जेरै दङ ओरैनो थानांगोन जुदि गभर्नमेन्टआ माबा मोनसे संबिधान संशोधन खालामनानै बिथांमोनखौ माबा मोनसे बेबस्था खालामोबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो सोरबा जाथिया गावनि मोन्थाइखौ आन्दलन खालामनायाव जों बेखौथ' बादा होनो हायाना दा बे सरकारनि दायित्व बिथांमोननो माब्रै होयो बे बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनि थाखानाय एसटि बेनि जुगेदि जों जिखिनि सुबिदाफोरखौ मोनो भारत संबिधाना जोंनो एसटि हिसाबै जिखिनि सुबिदा होदों बे मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो जोंथ' सिगाङावबो बुंदोंमोन ना जों सिगाङावबो रायलायदों नाथाय जोंनि गेजेराव माने गोरोबलायिखायसो बेबायदि जाना थादोंना जों आसा खालामदों इयुन समावबो रायलायनायावथ' जों रेडि दं रायलायगोन जों खौसे जानो हायोबाथ' मोजां बाथ्रा जोंहा बिटिसि मोनबाय एथ' आन्दलन खालामना मोनबाय बेखौ जों फोसाबनांगौ मोजां खालामनांगौ सरकारा गोबां सुबिदा होनो नागिरगासिनो दं बे सुबिदाफोरखौ जों लानांगौ जोंनि गेजेराव जुदि एना एनि जाना थायोबाथ' बे सुबिदाखौ जों मोननाय नङा जोंनि गेजेराव खौसेथि गैयाब्ला आरो खौसेथि थायोब्लानो जि एसटिनि जिथु गिनांगौ जानाय बे जेबो गिनांगौ जानाय नङा जों जुदि खौसे थायोब्ला दा जोंनि गेजेराव माने बेबायदिनो एना एनि जालायनायखायसो गुबुनाथ' एडभान्टेज लागोन ना बिदि नुयोबाथ' नङा होमबा गेजेरजों नोंथांमोना नुबाय जे सासे आइजोआ जि गाज्रि खोथा बुंदोंमोन बेखौहाय जोङो खौरां गेजेरजों आरो FIR होबाय होननानैबो जोङो मोननाय जादों लोगोसे जि हाग्रामा महिलारिसा जि एसटि होनायनि सायावहाय खोथा बुंदोंना बेखौ जुदि थोंगोरै बा खेंसालियायै जोङो नायोब्ला बिथांमोनहाय एसटि मोननो हानाय नङा बायसा आरोखि नोंथांमोना माने मोजां भिडिअखौ नायदोंब्ला बुजिगोन आरो डाइरेक्ट बिथाङा बुंदों जे एसटिखौ आं होयो नामा आं होनो हाया बेखौ बुंदों आरोखि ना थ' बेखौ जोङो नायोब्ला नायनानै बिजिरनानै नायोब्ला बिथांमोना एसटि मोननो हानाय नङा आरो बिथां रिहन दैमारि सारा बुंदों जे एसटि मोनद' हारिनि एसटि होनायाव जुदि एक्जिस्टिं ट्राइबेलाहाय जेबो खहा जायालासिनो होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया होनना बुंदों लोगोसे गासैबो जि जयै जोङो थायोब्ला खौसे जानानै थायोब्ला बे जि मोनद' हारिया एसटि मोननायाव माने साक्सेसफुल जानो हानाय नङा होननानैबो बेयावबो बिथाङा मख'नायखौ नुनो मोनदों आरो बेयाव नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा एसेबाबो हमनो हाखादों माने बाथ्राफोरा एसे गुबुन गुबुनखै थांहांनो हमबाय ना नोंथांमोना मा सानो मा बुंनो सानो बेनि सायाव नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरनांगोन लोगोसे चेनेलखौ बावनानै साबस्क्राइब खालामनानै ला जेमान हायो आंखौ बावनानै सापर्ट खालामना होदो नेक्स्ट आपडेटआव फिन लोगो मोनलायसिगोन